माइनरिटी होनखो बे जोंनि ब्लान्डार नामा जोंनि मिस्टेक नामा बाहाय थारमाने सेफगार्ड होनांगौमोन जोंनि गभर्नमेन्ट मेकानिजमा कन्स्टिट्यूशनल मेकानिजमा सेफगार्ड होनांगौमोन एज ए ट्राइबल्स जे जोंनि कन्स्टिट्यूशनाव लिरनाय दङ बे सेफगार्ड होनो हायैयाव दिनैहाय जोंखौ माइनरिटी होननानै मानसिफ्रा बुंनो हानायनि लामाखौ मोनदों स' वी हेव एभ्रि राइट टु प्रटेक्ट आवारसेल्फ नङा होमबा जोंहा मोनथाय दङ जे जोङो जोंखौ मारै रैखाथि होनांगौ and how is that what is that way according to article 2 and 3 to safeguard our identity crisis जोंहा मोनसे रायजो नांथारगौ बाउन्ड्री नांथारगौ बिनि थाखायनो जोंहा बे सोमावसारनायखौ जोङो गालांनांगौ दिनैनि दिनावहाय सोमावसारनाय हान्जानि जे ट्राइपार्टेटआव आङो इन्टिमेटलि आङो कानेक्शनजों मावबाय थादों नैबे थार्ड फेज मुभमेन्टआव जोंनि बेफोरबादि क्राइटेरियाखौ मानसिफ्रा मानिदोंबो इभेन द अफिसार्स बिसोर एग्री खालामदों जे देयर वाज ए ब्रीच अफ ल गभर्नमेन्ट मेकानिजम कन्स्टिट्यूशनल मेकानिजमा ब्लान्डार खालामदों दिनै जार फले थागिबि माहारिफ्रा दिनैनि दिनावहाय नैबे रिभलिउसनखौ लाबोदों एन्ड इट इज आवर डिउटि लाइमोनफ्रानो दैदेनो दिनै जों गासिबो लाइमोन हिसाबै एज ए यां इन्डिया एज ए यां आसामाव जों जिहेतु दा दङ एज ए यां बड'लेण्ड बे लाइमोनानो दैदेननांगौ दिनैहाय दा दिनैहाय बिनि थाखायनो दिनैहाय आबसु दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफबि प्रग्रेसिभ पिपल्स जइन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट माने ज' जानानैहाय दिनैहाय पलिटिक्सआव दिनैहाय सापर्ट खालामनो होननानै ओंखारदों दा बाहाय जोङो फ्रम इउथ अलस' हाउ डु वी गेट सापर्ट इउपिपिएलआ माबायदि सापर्टखौ मोनगोन जाहाथे जोङो देरहासार जानानै थांनानै हजोंहाय जाहाथे जोंनि केन्डिडेटआ श्रीजुत इउजि ब्रह्मआ गोदोनो बड'फानि आन्दारावनो बिथाङा गोबां सोलोंदों आरो बिथांनि जुदि लिरनायफोरखौ नायोबा बड'फाजों बिसोर थाखा गैया फैसा गैया जायगा जायगा गिदिंनानै थ' जोंहा बर' रायजोआव बेनिफ्राय अबेसिम दङ बाउन्ड्रियाव बेनिफ्राय अबेसिम दङ बेखौ नायनो होननाया बिथाङा बिराद मोजाङैनो बेफोरखौ लिरनानै गालांदों आरो दिनैहाय बिथांखौ जोङो माबादि देरहाहोनो हागोन बेसो जोंनि एज ए इउथ बे जोंनि मोनसे रेसपन्सिबिलिटि बे जोंनि मोनसे डिउटि जानानै थाबाय नङा होमबा दा बे हिसाबैबो जोंहा एज ए इउथ नोंस्रा मा पटेन्सियेलिटिस दं बेखौबोथ' जोंहा नैबे बिपिएफआ दिनैहाय 15 बोसोर जाबाय नङा होमबा बिथांमोनहा गोबाङैनो सम मोनबाय जे इउथनि थाखाय खामानि मावनो थाखाय खिन्थु 2 इयार्सखौ जों मोननै टार्मखौ जों साननानै लाबाय जे ट्रेन्जिशन पिरियड थांबाय थानाय कमसे कम थर्ड टार्माथ' बिसोर इउथनि जे पटेन्सियेलिटिस इउथनि थाखाय जे मावनांगौमोन बेखौथ' मावनांगौमोन नङा होमबा इमप्लयमेन्ट फार्स्टआवहायथ' जोंना एजुकेशनाव दिनै जोंनिया आसामावनो जोङो लास्टनिफ्रायसो सानजायो आरो बर' मिडियामखौ गोदोनिफ्रायनो बर' माहारिया गोदोनिफ्रायनो जिहेतु वाइब्रेन्ट जाथि जेब्लाबो जोंहा थांनानै थाथारनांगौ होननानै जिहेतु जोंहा वारियर होनो आरोखि वारियर रेस होनो जोङो जुजिसुला रेस गोदोनिफ्रायनो स्क्रिप्ट हांखोनि थाखायबो खुनु पृथिबियाव हांखोनि थाखाय मानसि हांखोनि मोनथायनि थाखाय मानसि थैनाय जारिमिन गैया खिन्थु जोंहा जारिमिन दं जोंनो जेखि नांगौबाबो जोङो जेब्लाबो जुजिबोनांगोन दा 1960आव जेला असमिया फरायजोबनांसिगौ होननानै जेला सार्कुलार पास जादों मालाय मिज'रामा आन्दलन खालामबाय नागालेण्डआ आन्दलन खालामबाय नङा होमबा ओरैहाय मेघालय आन्दलन खालामबाय जोंबो आन्दलन खालामखादों आन्दलन खालामनो जोङो दिनैहाय दासिमबो जों बे आन्दलन खालामनायावनो दङ खारन जोंनि जिअग्राफिकेल टेरेननि थाखाय आरो माखासे मुभमेन्टआव माखासे जोङो स्टेन्ड होनो हायैयाव जोङो बेबायदि थाबोनाय जादों आरोखि दा बेहाय जोंनि पटेन्सियेलिटिखौ जोङो माने हाग्रामा महिलारि बिथांमोनहा गोगोम दैदेननायाव बा प्रमिला रानी ब्रह्ममोननि दैदेननायाव गोबां सम मोनबाय बिसोर लाइमोननि थाखाय मावनो होननानै खिन्थु दिनैनि दिनाव जों एजुकेशनाव दिनैनि दिनाव जोङो जे बर' मिडियामाव जे नोजोरजों नायजायो स्टेप मादारलि ट्रिटमेन्ट होना होमबा माने सुकुसराहा होनो असमियाव नङा होमबा बिमा गदायखौ जोङो बदनाम होनो नाङा बिकज मेरला बिमा गदाय दङ गावनि गथ'खौ असेयैनो अननानै
माने गावनि खालामनानै लानो हादों जशोदायाबो गावनि खालामनानै लानो हादों सुकुसराहा होनो बा जेलेस जितु वाइब्रेन्ट जाति सानसे समावहाय बिसोर बै मास्टार रेस ग्रुपआ सनवाल काछारी थेंगाल काछारी देउरि गासिबो जेला ज' जाजोबगोन बे रेसआ जोंखौ माने बे रेसआनो बयनिफ्रायबो आवगाय जागोन होननानै बे गिनाया जेब्लाबो दंबाय थायो नालाय आरो बर'आनो गोदोबो दैदेनदों बे ट्राइबेल लिग समावबो आरो दिनैबो दैदेनगासिनो दङ नंखायनो बे स्टेट मादार लिग ट्रिटमेन्टखौ जोङो मोनबोबाय थानाय जादों।